Guwahati townni nों साबसिन बर' सिख्ला नोंखौ नुयोब्ला लोगो मोनोब्ला गोसोआ आंनि फाग्ला जायो Good morning, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो लोगोफोर ओमफ्राय दायो थांनो ओंखारदों गाइस गुवाहाटी ओमफ्राय आं दा नेक्स्ट भिडिअ बुंदोंमोन ना गुवाहाटी थांगासिनो होना स' दिनै फाइनालि गुवाहाटी थांनाया पुरा खाटां जाबाय खाटां माने थांसै आरो दायो ओमफ्राय जोङो गुवाहाटीनि माने जु दं मोनसे खामानि जु ओमफ्राय सानमारियाव मोनसे खामानि दं स' गासिबो देखायगोन लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दायो गारिया फैगासिनो ओमफ्राय दायो जों आइ आरो आफा थांगोन आरोना जों साथामदो आइ आरो आफा आं थांगोन ओमफ्राय दायो जों आं रेडि जाबाय नै सानैया मिया बायनाया मा होनो हाथायाव बायनाया स' बेखौनो दिनै गानलांसै New gosla hisabe ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दिनै भिडिअखौ अके स' लेट्स गो फुंनि फुं ब्रेकफास्ट गय Guwahati townni nों साबसिन बर' सिख्ला नोंखौ नुयोब्ला लोगो मोनोब्ला गोसोआ आंनि फाग्ला जायो ला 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 Sarai khat dalang pernah ini, badi jam थानाया 2 घन्टा जाबाय मथा-मथि 2 घन्टा Oh my god Brahmaputra dalang Sarai khat dalang दाइसो Oh darling What is your name Bagaimana lihat dayo Sarai khat dalang pernah ini menisiin dayo Guwahati townni nों साबसिन बर' सिख्ला लोगोफोर दायो सफैबाय सानमारि ओमफ्राय नै आइनि हालोदा एसे गाज्रि जागासिनो नायना दै ओमफ्राय सहैसिगोन आरोना सानमारियाव ओमफ्राय जोंनिया जागाय बेनो सानमारि स' मोनैसो दायो मामोनलै सिरियाखाना सरि चलो नोंखौ मोनोब्ला नोंजों जायोब्ला गोजोनै सुखु लोगोफोर दायो नै सफैबाय मिडलेण्ड हस्पिटाल स' बेयावनो एसे खामानि दंमोन ओमफ्राय दायो जों खामानिखौ एसे मावग्रोलांसिनो नङा होमबा ओमफ्राय दायो नोंथांमोनखौ लोगो मोनसै अके चलो 2 hours later दायो जोङो आइजो आंजों एसे माने साहा लोंनो फैदों ओमफ्राय एसे गाहामबायना गाहामबाय ओमफ्राय लोगोफोर आयं खासे बे आंजों दाना जों बेखौ नायनो फैदोंमोन ओमफ्राय बार देखायनाय जाया सिङाव मानोना ओमफ्राय दायो जों नै आइजो आंजों कफि लोंनो फैदों ओमफ्राय आफादों आबौजों इयाव डाक्टर नुदों आरोना ओमफ्राय जों दा एसे बेरायनो फैदों आइनिया एसे गाहाम मोनथारो देहाया दै गोबानाया माबा गारबा आलि मा जागोन बिदिनो ओमफ्राय लोगोफोर किनाव दोङो माने सिरियाखाना आरोना दायो हाबनाय हाबगोन आरोना हाबनाय जाबा गैला साहा लोंगासिनो कफि बिस्किट जों थांफिनसै लोगोफोर खामानिया जोब्बाय गासैबो all done दे ओमफ्राय दायो जों थांगासिनो खानापारानिफ्राय जोङो लकराझार नंखलासै आरोना ओमफ्राय थांनायाव जों जागोन बाजै हटेलाव स' दिनैबो बाजै हटेलाव जागोन ओंखामखौ दाखालिनि बायदि
Ayo, nalai menteri kemarin siapa itu? Ayo, my god, ayo. Menteri kiri siapa ini mana nanti? Friday सफैबाय खानापारा फ्लाइओभार ओइ बे बिल्डिं इन बहुत फेमास दिनि बे बिल्डिंआ निबे बेयाव माबा दोनो फुटनि ओइ बिल्डिंआव सब बुजिया मानो आंनि दुखुखौ मोनथिया मानो आयो सफैलायबाय सरायघाट दालां निबे नेक्स्ट मोनसेया गोदान मोनसेया आंनि अनजालि बुजिया मानो आंनि नांनायखौ गले बियो खुननो दिनै जाखांफैयो नोंनि महर मुस्रिया ओमफ्राय दायो सफैबाय सानसारि लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो बाजै हटेलाव खालामनानै आरोना जायजों लोगोफोर दायो थ' नायबाय थादो गासिखौबो जागायानो गैया माथो Friday जानोसै लोगोफोर ओमफ्राय टेस्ट खालामसै आरोना गुवाहाटीनि बाजै हटेलाव बै खना ओमफ्राय दाखालिथ' बरेसर जाबाय नङा होमबा ओमफ्राय दिनै गुवाहाटीनिखौ टेस्ट खालामसै बोरै दायो अमा अर्डार होबाय साब्रैनि थाखाय दायो जाखांबाय बहुत गोथावमोन 1 नं बाजै हटेल थ' मालाबा नोंथांमोना फैबा गुवाहाटीयाव बेयाव जाबानो जाबाय आरोना ओमफ्राय दायो थांसै नुदो